खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 21 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 3 कार्तिक दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया गोजौ थाखोआव थागोन। खामानिथिलियाव खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन आरो गोदान खाबुफोरा जाफुंसार जागोन। नखर आरो लोगोफोरा हेफाजाब होगोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम जागोन आरो सावस्रिया नर्मेल जागोन। मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआव गोदानथि थागोन। गोदान रोंगौथि सोलोंनो थाखाय बे मोनसे मोजां सम। लोगोफोरजों सम हगारनाया गोसोखौ गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि खामानियाव साननायफोरा जाफुंसारगोन आरो नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो सावस्रिया नर्मेल जागोन। दावबायनाया मोजां फिथाय होनो हागौ। गोजाम सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा मोननायनि जाथावना दं। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथांनि सोरजिलु आरो मेलेमजों बयबो गोहोम गोग्लैगोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन आरो नखरजों सम थानाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनैनि बिथांखिया नोंथांनि इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सासे लोगोरिनिफ्राय गोनां बोसोन मोननो हागौ आरो मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै गलाय-गथाय फिथाइ होगोन, नाथाय जोबनाया मोजां जागोन। खामानि थिलियाव खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नखराव गोजोन थागोन आरो सावस्रिया नर्मेल थागोन। गोजाम लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव जाफुंसार जागोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय मेडिटेसन आरो यगा खालाम। दावबायनायनि थाखाय समफोरा मोजां जायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा बयखौबो गोसो बोनो हागोन। फोथाराव गोदान खाबुफोर थागोन आरो रांखान्थियारि मुलाम्फाबो जागोन। नखरारि जिउआ गोजोन थागोन आरो मोजां मोनज्लायनाय जिउआव रंजानाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि फोथायथिजों मोनसे गोब्राब जुजिनायखौ फेजेननो हागोन। रां थिसननायनि गोदान खाबुफोरा मुलाम्फा गोनां जागोन आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि गियानजों गासैबो खामानिया जाफुंसार जागोन। साख्रि आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव सुखु गोजोन थागोन आरो फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफालआ नोंथांजों थागोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो गोसोआरि गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना मोजां खाफाल आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन आरो रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखर आरो जिउनि लोगोरिनिफ्राय अननाय मोनगोन।
दावबायनाया मुलाम्फा जागोन आरो सावस्रिया मोजां जागोन। समाजारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गोसोआ गोजोनगोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन आरो लोगोफोरजों सम होनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोब्राब नाजानाया नोंथांखौ गोदान जौथायाव लांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ आरो नखराव हेफाजाब मोनगोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। सावस्रि मोजां जागोन आरो फोथायथिया बांगोन। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेखौ फोजोबनो हायो। रां खाथायनाय आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांजों लोगोसे थागोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आरो अननाय थागोन। रांखान्थियारि बिथिंफोरा जौगागोन। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो जिउनि लोगोरिनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै खामानियाव जाफुंसार जागोन। बिबानफोरा बांगोन नाथाय नोंथाङा बेफोरखौ जाफुंसारै मावफुंगोन। नखरनि हेफाजाब मोनगोन आरो सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान मावथांखिनिफ्राय राङारि मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोर आरो लोगोफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गोसोआरि गोजोन थागोन आरो मोनसे गोजाम खामानिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां। कुम्भ राशि। नाजानायखौ दिनै बाख्नायनाय जागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो दावगानायनि खाबुफोर दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखराव गोजोन थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो सावस्रिया नर्मेल जागोन। नोंथाङा मोनसे गोदान स्किमनि मुलाम्फाखौ मोनगोन। फरायनाय आरो सोलोंनायनि खाबुफोर थागोन आरो फोथायथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। खामानि थिलियाव जाफुंसारनाय आरो बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखराव गोजोननि आबहावा थागोन आरो सावस्रिया मोजां थागोन। सासे गोनां सुबुंजों मोनसे मुलाम्फा गोनां लोगो हमलायनाय जानो हागौ। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। मोजां मोनज्लायनाय आरो लोगोनि बेलायाव मोजां सोलायनाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।